खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे क'क्राझार जिल्ला सिंनिनो सेरफांगुरि हालामाव सिला बसुमतारी एनडिएफबि आफादाव थानानै गोलाव सम बर' हारिनि थाखाय नांथाबबोनाय बिथाङा आथिखालाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि दा आङो बिथांनि लाइफ स्केट्स अदेबानि उन्दै समनिफ्राय बे माबोरैहाय सोलिबोदोंमोन बा मानि थाखाय एनडिएफबि आफादाव थांनांगौ जाखो बेनि सोमोन्दै आं बिथांनि खुगानिफ्राय मिन्थिनानै लानो नाजागोन दा गिबियाव सारखौ जों समनि रादाबनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय दा गिबि सोंथि हिसाबै सारनि जोनोम गामिया मबेयावहायमोन आरो माबे समाव सारा जोनोम जायामोन बेनि सोमोन्दै एसे जोंनि नायगिरिफोरनो फोरमायनानै होदो। आंनि जोनोम जायगाया बेलगुरि रिजार्भ फरेस्ट भिलेज आथियाबारि आरो आंनि जोनोमा बेलगुरियावनो जोनोम जादों। बे समाव जोङो जेबो माने प्रब्लेम गैया जोंनि समाव। सारा न'खराव बिदा फंबाय बिब' बिनानाव खयजनसो दंमोन? जोंना बिदा फंबाय सानै बिदा फंबाय बेनिफ्राय बिब' साथाम दंमोन आरो सासे बिनानाव दं। जोङो सातजनमोन आरो जिखुनु जाया मोनसे बेनो जेनेबा जोङो आंनि आइनि नामा माबा तपस्रि बसुमतारी आरो बिफानि नामा लेट हलिराम बसुमतारी। माने माबाया बिमाया दासिमबो दङ? गैला सानैबो रुंसारि जाबाय। दा बिमा बिफाखौथ' जोङो बे एनडिएफबिआव थानानै जों जेबो नुवासै माने सानैबो माने आफादाव थानाय समावनो रुंसारि जालांदों। जेनेबा आंनि बिफाबो थैबाय आरो बिमाखौबो आङो जेनि समाव आङो दिल्लीयाव दङमोन बे समाव थैदों। दा बेनो जेनेबा जोङो 1986आव जोङो जेनेबा बर'नि गेजेराव जों मोनसे दावराव दावसि जादोंमोन। पिटिसि आरो एबसु बर'नि गेजेराव मोनसे पलिटिकेलि माने क्राइसिस होनना बुंनांगोन बै समाव। औ बेनिफ्राय बेवहाय बिदि क्राइसिस जानायजों लोगोसे जोंनि गामिखौ बेलगुरि गामिखौ न' सावनो बायदि जादों बर'फ्रा बारा बुजिलायाखै बे समाव आं बे समाव सारानि बैसोआ बेसेबांमोन? बे समाव आंनि बैसोआ 18 बोसोरल'मोन। आङो एसे उन्दैयामोन आरो आङो बै समाव आङो स्टुडेन्टमोन आं लेखा फरायोमोन। आङो लेखा फरायनानै बे समाव आं न'आवनो थाबाय थायोमोन। आङो जेबो अर्गानाइजेसनफ्राव हाबाखैमोन आं न'आवनो थायोमोन आरो बेवहाय आङो मोनसे सिन्था खालामदोंमोन जिहेथु आङो फिउचाराव मोजां एजुकेटेड जानानै आङो माबा मोनसे खामानि मावनो सानदोंमोन। खिन्थु नाथाय बै समाव ओरैबायदि जादों बुंनो थाङोब्ला जे जों गामियाव थाबाय थानाय समाव जेनेबा जोंनि बर'नि गेजेराव मोनसे दावराव दावसि जादों आरो जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदि दावराव दावसि जादों माने पार्टि लानानै जादों। खिन्थु जों बे समाव स्टुडेन्टसोमोन जोंखौनो माने राजनितिक पलिटिक्सखौ जेबो मिथिया। आं बे समाव बे दावराव बे बर'नि गेजेराव सा खोला लानानै दावराव जानायाव बा पिटिसि एबसुनि दावराव जानायाव आङो माबामोन क्लास 9मोन। आं बे क्लास 9आव फरायबाय थादोंमोन आरो बेनिफ्राय आङो उनावहाय 1986आव जोङो क्लास 9आव फरायबाय थानानै उनावहाय आं मोनसे सानदोंमोन जिहेथु जोंनि गेजेराव माने बेबायदि दावराव दावसि जानायखाय माने उसुबिदा मोनसे जोंनि फिल खालामदोंमोन। ओरैबायदिमोन बुंनो थाङोब्ला जोंनि बेलगुरि गामिया मोनसे हाग्रा सेर आरो रिजार्भ मोनसे समायना सोमखोर गामिमोन आरो जोंनि गामिया एसे डेभेलप एसे दंमोन आरो बे दावराव दावसिया मोनसे पिटिसि आरो एबसु बे मोनसे बिराद मोनसे जोंखौ न' सावलायदों। बेबायदि मोनसेबो जोङो माबायाव थांबाय बेबायदि मोनसे मोनबोबाय आरो बेखौ मोनखांनानै जों रिलिफआव जोङो 3 इयार्स थाफैनांदों। 3 इयार्स औ 3 इयार्स दा बुंनो थाङोब्ला नोंथाङा बेखौ बुंनो नाजादों जे बै समाव बर'आ माने गावजों गावनो एबसु
पिटिसि बेबायदि जानानै गावजों गाव दाङाबाजि जानायाव बे मोनसे गाबखांनानै माबा मोनसे मोननो लुबैनानै बा हारिनि थाखाय मावनो गोसो जानाया बेनिफ्रायनो जागायदों होनना बुंनो सानो नोंथाङा? बे समाव ओरैबायदिमोन जोंथ' बे समाव स्टुडेन्ट हिसाबै दंमोन जेनेबा जोङो सेंग्रा देरफुनाय जोङो ओरैबायदिमोन लास्टलि आं मेट्रिकखौ फाइनाल होबाय आं खनसेनो मेट्रिकखौ पास जायाखै आं खननैजों जादों। जिथु सारा बुंनो थांदों 1986आव बर'आ राजनितिक भाबै पिटिसि आरो एबसुनि गेजेराव मोनसे गावजों गावनो गोसो गोरोबलायै थासारि जादोंमोन। बेबायदि समावनो सारा फरायफुबाय थानायमोनब्लाबो जिथु मेट्रिक आनजाद लिरबायमोन सारा लिरनायनि उनावहाय 1991आव सारा एनडिबि आफादाव थांदों। दा बे माबोरै थांनाय जाखो बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? आङो 1991आव एनडिबिआव डाइरेक्ट थाङाखै आङो बे समाव आङो फाइनाल होनानै थांदों। थांखांनानै उनावहाय आङो 1992आव आङो आफादाव हाबदों। बे आफादाव हाबनानै सारा गिबियै ट्रेनिंखौ एनडिबि आफादाव थानानै माबे आङो बै समाव आङो ओरैबायदि जादों जिहेथु आङो फार्स्ट थानायाव आङो मोनसे जायगायाव थाहैनो गोनां जादों। उदालगुरियाव थाहैदों। उदालगुरियाव आङो 6 माससो थानो गोनां जादों। बेनिफ्राय आङो जिहेथु बे समाव ट्रेनिङा जायाखैमोन बे ट्रेनिंनि उनाव आंखौ माने बेनि उनावहाय आंखौ ट्रेनिङाव लांदों आरो बेखौ जोङो ट्रेनिङा जे जादों जोंनि बरपेटा डिस्ट्रिक्टनि साहा जोंनि मानासाव मोनसे नामलामाव होननाय जायगा आरो भुटाननि जायगायाव जों बेहाय ट्रेनिं लादों आरो दा बेबायदि आफादाव थांबाय ट्रेनिंबो लाखांबाय लाखांनायनि उनाव जों मिथिनानै मोनो सारा आफादाव मोनसे दैदेनगिरि बिबानाव दंमोन। बेसेबांसो गोबाव आफादनि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावबोदोंमोन? मा बिबानाव दंमोन? आङो बै समाव आङो जेनेबा ट्रेनिं लाखांनायनि उनावहाय जोङो उनावहाय क'क्राझाराव फैदों। क'क्राझाराव फैनानै 93आव जोङो बेवहाय नैबे जोंनि क'क्राझाराव माखासे खामानिफोर जोंनि गेजेराव माखासे डेभेलप खालामनानै आंखौ 93आवनो बांलादेशआव थांनाय जादों। बांलादेशआव आङो फार्स्ट हिसाबै आं थांदों आरो आं बांलादेशआव थांनानै आङो फार्स्ट आफादनिफ्राय आं रेंक मोनदों। आं बे रेंकआ आंनो फार्स्टआव कर्परेल रेंक मोनदों आरो बेवहाय जेनेबा जोङो साथामल' थांदोंमोन। साथाम थांनानै जिहेतु बे समाव जोङो फेक्सन गैया जोंनि गेजेराव खौसेयै दंमोन बा रन्जन नार्बा सारा दंमोन आरो जोङो बे समाव मोनसे आफादखौ जों बांलादेशआव थांनाया डेभेलप खालामनो गुड उइल मिसनखौ लानानै जों थांदों आरो जों गुड उइल मिसनाव जोङो 1993आव जों थांदों। बेनिफ्राय उनावहाय जोङो बे थानायाव माने जोङो सिन्था खालामनानै जोङो मोनो दा जेनेबा जों थांनायनि उनावहाय बांलादेशआव रन्जन नार्बा सारजों जोङो थाफाहैदों। थाफाहैनानै जों अनेक खामानि मावदों आरो बेवहाय फरेन गुड्सखौबो जोङो माखासे जोङो खामानि मावनो गोनां जादों। दा दिनै एनडिबि आफादा डिसबेन्ड जालांबाय। थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव एकर्डबो जालांबाय। दा बै थांखांनाय जारिमिनखौ गोसोखांहरनानै सारा माबायदि मोनो? बे थांखांनाय जारिमिनखौ गोसोखाङोब्लाथ' बिराद माने बुंनो थाङोब्ला बहुद मोनसे हिस्ट्रिक बायदि जाबोदों। जोङो सेक्रिफाइस खालामदों थै-थां नाजाबोदों। नाजाबोनानै जोंनि आफादा जे बिराद मोनसे गोजौआव फैदोंमोन बेखौ जोङो बयबो मिथियो आरो जोंनि दानि एक्स एनडिबिनि मानसिफ्रा गासिबो मिथिजोबगौ। जोङो बै समाव आङो बांलादेशआव थांनानै आं 5 इयार्स थाबोदों। बा 1993निफ्राय आङो 98आव आङो कमप्लिट खालामबोदों। आं बे खोथाखौ आं नोंथांमोननो बुङो जिहेथु आङो जे प्रेक्टिकेलि थाबोनाय आं बे खोथाखौ बुङो। बेनिफ्राय आङो जेला 1998आव आङो बेक जाबोयो बांलादेशनिफ्राय। 98आव नोंथाङा बेक जाबोनाय बाथ्राखौ बुंबाय। आरोबाव बिदिनो जों बर'नि गेजेराव बै समावहाय मोनसे बिग्रायारि हान्जा दंमोन।
BLT दा BLT आरो NDFB नि आइडियोलजिया गोरोबामोन थांखिया नांगौ मोननैनियाबो बड'लेण्ड सोरजिनाय बेबायदिनो 1999 आव BLT आ सिसफेयार लाबोबाय बे समाव NDFB नि थाथिया बांद्राय मोजां नङामोन जोंनि इन्डियायाव बा जोंनि आसाम बड'लेण्ड एरियायावहाय दा बे समखौ माबायदि बारहोनो गोनां जादोंमोन सार थारमाने बै समनि बे जेनेबा 1998 आव जे जों आं बारबोनायनि उनावहाय जेनेबा आं नुफैदों ओरैबायदि सिचुएसन माने बेवहाय सा खोला बर'फ्रा माने गावजों गाव पलिटिकेल क्राइसिसनि थाखाय मोनसे फेक्सनाव दंबाय थायोमोन आरो बर'नि गेजेराव दा बेनिखाय जोङो सानोमोन माने सिचुएसना माने जे जोङो जे सानगोन बे जे साननांगौ बाथ्रा बे साननायखौ जोंखौ माने सिचुएसना थिनामोन जोङो अपेनलि थांनो हायामोन अपेनलि ओंखारनो हायामोन बेबायदि अबस्था जादों आरो दा बेनि अनगायैबो NDFB नि गेजेरावबो मोनसे समाव सानजा सोनाब पार्ट लालायनाय मोनसे फेक्सन जानाय बायदि जादोंमोन बेयो माबे समाव जायामोन सार एक्चुअली बेखौ बे सानजा सोनाब जानाया 1996 आव जादों बेयो मा जाहोननि थाखाय जादोंमोन होननानै सानो जाहोना ओरैबायदि जादों माने सानजा आरो सोनाब मोनसे बुजिनायफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं जादों बिदि जानाङामोन आं बे समाव आं माबायाव दंमोन ढाकायावनो दंमोन आङो रन्जना नाब्ला सारजों दंमोन आं रन्जना नाब्ला सारजों थायोमोन बेनिफ्राय बे समाव आं रन्जना नाब्लाजोंबो एसे माने माखासे खोथाफोरखौ बुंदों जिहेथु जोंनि थांखिया मामोन जोंनि थांखिखौ जों सिन्था खालामनानै जों सानजा सोनाब जोंनि गेजेराव जुदि बिदि गावलायोब्ला जाथिनि सेक्रिफाइसआ मा जागोन बे खोथाखौ जों सिन्था खालामनानै बुंदों आरो बे खोथाखौ माने रन्जन साराबो नंगौ बिदिथ' जानो नाङा बे खोथाखौ सिन्था खालामदोंमोन खिन्थु आङो सिंगेल हिसाबै दंमोन बांलादेशआव बे समाव बर' हारिखौ फोथांनायनि थाखाय बा बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांजों आखायाव हाथियार लानानै सोमावसारनाय समाव ट्रेनिं जोबनायनि उनावबो बांलादेशआव नोंथाङा दङमोन बे समाव नोंथाङा बे गोलाव सम 5 बोसोर बांलादेशआव थानायाव माबादि थासारिनि मोगा मोगि जादोंमोन आरो माबादि बिबान लानानै आफादखौ दैदेनबोदोंमोन बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन जोंनि नायगिरिफोरनो बांलादेशआव थानाया जोंखौ हरनायनि मेन खारना जाहैबाय गुड उइल मिशन जोङो अनेक गोबां खामानि मावदों आरो जों बेवहाय माखासे फरेन गुड्सखौ जों लाबोनो थाखाय जोङो साखाफारा जादोंमोन आरो जों बेवहाय जों लाबोनो हादों दा जोङो बै बांलादेशआव आङो कक्सबाजाराव दंमोन फार्स्ट टाइमाव कक्सबाजाराव दंमोन बेनिफ्राय उनाव सिटागंनिफ्राय हिल्स ट्रेक्सआव थांदों हाजोआव थांदों खागड़ासारि बे हिल्स ट्रेक्सआव थांदों आरो हिल्स ट्रेक्सआव थांनानै बेनिफ्राय आंखौ डाइरेक्टलि ढाकायाव लाबोदों आरो बेनि समाव मोनसे फरेन गुड्सआ माखासे बुंनो थाङोब्ला आइजें बा माखासे अस्त्र शस्त्र जोङो बांलादेशनिफ्राय जोङो अस्त्रखौ जों बांलादेश हिसाबै जों मोनाखै खिन्थु जों बेलेग कान्ट्रिनिफ्राय जों बेखौ लाबोदों आरो बे बेलेग कान्ट्रिनिफ्राय लाबोनायखौ दाना जोङो बांलादेशनिफ्राय बर'लेण्डआव बा आसामाव बारहोनांगौआ जोंनि कर्तब्य जों बेवहाय गोबां खामानि मावदों आरो बे मावनायाव जोङो माखासे बहुद माने जोंनि बैसोर गनद्राय जोंफोरखौ जोङो बारहोदों आरो बारहोनायाव अनेक खस्थ' लानांदों आंजों लोगोसे दंमोन गेवलां दंमोन बेनिफ्राय सुदाव दंमोन जोङो बहुद गोबां बारहोदों आरो बे बारहोनाया जोंनो फार्स्ट आरो जोंनो बांलादेशनिफ्राय आइजेंखौ बारहोनाया जोंनो फार्स्ट आरो राभा दंमोन राभा बिथांबो दंमोन दा बे आरो मथा मथि जों बांलादेशआव अनेक खामानि मावदों आरो मावनो गोनां जादों आरो सासे दंबावो सुसिल बिथां बेबो दंबावोमोन जोङो कमप्लिटलि खामानि मावदों आरो गासिबो खामानिया आंनि सायावनो जायोमोन आरो आं बेखौ बुंबाय आरो दा आफादनि थाखाय बेबायदि मावबाय बै समावहाय माबाफोर जेंना जादोंमोन नामा जेंनाया जोंनि गेजेराव जायाखैमोन जेबो गैयामोन बे समाव बे सानजा सोनाब जानायावसो एसे मोनसे फेक्सन स्टाइलाव जानायखाय माने गोनो गोथो जादोंमोन जिहेथु माने आं जाहैबाय सोनाबनि आं सिंगेल हिसाबै दं नालाय दा बेखौ लानानै एसे जोंनि गेजेराव
साननायफ्रा एसे गासिबो गोनो गोथो जादोंमोन आंनो जे माने फार्स्ट खामानिखौ मावजेन हिसाबै आं ओमफ्राय सासे दङमोन बेबायदि आरो बांलादेशआव आफादनि जानानै गोबां खामानि मावखांनायनि उनावहाय नोंथाङा 1998आव इन्डिया फारसे बारबोफिनदों बेनि उनावहाय फिन भुटान रायजोआव नोंथाङा थाहैफिननो गोनां जादोंमोन बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन आङो फार्स्टआव बेखौनो बुंनो सानो जिहेथु आङो बांलादेशनिफ्राय 1998आव आं फैनानै आङो बर'लेण्डआव माखासे जायगायाव थादों गसाइगाव ओनसोलथिं आङो बेयाव कामान्डार हिसाबै दंमोन बेनिफ्राय बिनि उनावहाय जोंखौ माने भुटानाव केम्प बेस खालामनांगौ होननायखाय बेवहाय आंखौ आफादनिफ्राय थिनहरनायखाय आं भुटानाव थांदों भुटानाव थांनायाव जिहेथु आङो बे समाव आङो सेकेन्ड लेफ्टेनेन्टमोन बे समाव सेकेन्ड लेफ्टेनेन्टमोन बेनिफ्राय आंनि प्रमसना थाबैनो आंनाव लेफ्टेनेन्टआव फैदों आरो बेनिफ्राय आङो लेफ्टेनेन्ट जानायखाय आङो भुटानाव थाहैबाय भुटानाव थाहैनानै आंनो बै समाव बिबानखौ मोनसे ओरैबायदि होदोंमोन भुटानाव केम्प थानायाव आंनो कवार्टार मास्टार होदोंमोन बेखौ मावखांनायनि उनावहाय दाना उनाव आंखौ डाइरेक्ट केप्टेनाव होफैबाय केप्टेनाव होनानै जेनेबा साप'ज आंखौ माने एक्सपिरियेन्स दं बा माखासे सालायनायाव मोजां होननानै आंनो डाइरेक्ट केप्टेनाव होदों केप्टेनाव होनानै बेनिफ्राय आंखौ बे जोंनि भुटान केम्पआव नैबे कालिगला हाजोआव जेन'बा सिनियर बिसेस हिसाबै केप्टेन होबाय केप्टेन होनानै उनावहाय आंनि बिबानखौ उनावहाय कवार्टार मास्टारनिफ्राय चेन्ज खालामनानै आंखौ सेकेन्ड सिअ'आव होदों आरो सेकेन्ड सिअ'आव होनाय समाव आङो एभ्रिथिं माने भुटानाव थानाय समाव आंनो खामानिखौ मावजोबोमोन नंगौ हयथ' माने जोंनि गेजेराव सिअ दंमोन सिअ'आ नाथाय बांद्राय थायामोन खिन्थु माखासे खामानि मावनाया आंनि सायाव दंजोबोमोन आरो बेसेबां बोसोर थानाय जादोंमोन भुटानाव जों भुटानाव ओरैनो 2003सिम थादों सारा अब्ला भुटान बे एटेक जानाय समावहाय लोगो मोनदों बेखौ आङो भुटान एटेक जानायाव आङो कमप्लिटलि लोगो मोनजोबदों जिहेथु आङो भुटान एटेकआव आंनो दंखायोमोन जिहेथु माखासे बेनो आं एसे भुटान एटेकनि सिगां आं खोथाखौ बुंगोन जिहेथु फार्स्ट टाइमाव जोंनि एक्स एनडिबि बा दानि एनडिबि बै समाव एनडिबिखौ माने इण्डियाननि हम मिनिस्टारा बे समाव जोंखौ एकदम माने खावलायबाय थादोंमोन जिहेथु माने सावरायनांगौ बे खोथाखौ लानानै भारतनि नखर मन्थ्रिया माने जोंनोसिम माने लाइजाम हरदोंमोन बे लाइजामखौ जोंखौ माने हाग्रा सेर सेर नागिरबाय थादोंमोन आरो सोंदोंमोन नाथाय बिथांमोना मोनासै मोनैनि लोगोसे आरो भुटान राजाखौ भारतनि प्रधान मन्थ्रिया बा हम मिनिस्टारा बिथांमोननिसिम माने राजानिसिम माने मेसेज हरनानै राजाखौनो जोंनि माने भुटान केम्पआव थांनो थिननायखाय भुटान राजा थांदों बेवहाय भुटान राजाया फार्स्ट थांदों 2000आव फार्स्ट थांदों आरो खनसे 2003आव थांदों 2000आव थांनाय समाव राजाया मोनसे खोथाखौ बुंदों बिथांमोना जेन'बा नोंथांमोनहा सभारेन्टि नांदों नोंथांमोना सभारेन्टिखौ गारोब्ला बा इण्डियान गभर्नमेन्टजों रायलायोब्ला माखासे स्टेटनि बेलायाव रायलायोब्ला आं नोंथांमोनजों दङ होननानै बिथाङा बुंदों आरो बेनिफ्राय बिदिनो जों थायै थानानै 2003 जिहेथु जोंखौ माने भुटान राजाया बेवहायबो खनसे थांबावदों केम्पआवनो बिथाङा जोंनि केम्पसिम थांनांगौआ ओरैबायदि सासे फ्लाइटजों थाबायग्रा सासे गारिजों थाबायग्रा खुनु दिन माने बिदि जोङो थाबायफेरनाय नङा सानदोंमोन नाथाय भुटान राजाया गावनो प्रेक्टिकेलि थांदों थाबायनानै बे बिथां राजाया माने फुंनि 5 बाजियावनो थाबायदों 2:30 सहैदों आरो बेबायदि आरो बेनिफ्राय फार्स्टआव थांनानै बियो जोंनि केम्पआव 2:30 बा 3टायाव सहैनायनि उनावहाय जों केम्पआव 3 दंमोन बे अलंबार दंमोन आं दंमोन बेनिफ्राय सासे सेंग्रा जों 3 भुटान राजाजों रायलायदों
भुटान राजाजों रायलायनायाव आरो भुटान राजाया आरो जोङो भुटान राजाजों जोङो साहा होदों मिरिमिसखौ जाहोदों जे जों जागोन जाग्रा बुस्थु बे जाग्रा बुस्थुखौ बिथाङा जादों आरो बेवहाय भुटान राजा बुंदों जिहेथु ओरैबायदि बुंदों मोनसे खोथाया जाहैबाय आन्डारस्टेन्डिंआव थाबोबाय थानाय गोदोनिफ्रायनो आलासि जाबोलायग्रा बे खोथाखौ बिथाङा बुंदों आरो बेवहाय बिथाङा राजा बिथाङा बुंनाया बेनो जोंखौ माने एखे मोनसे मंगलियान जाथिनि बिथांमोना जेरैखि जाया आङो मोनथिगौ बे खोथाखौ बुंनानै बिथाङा जोंखौ मोनसे सलुसनाव फैजानो लुबैदों आं बे खोथाखौ बिथांनिसिम सिन्था खालामदों आरो दा बुंनो थाङोब्ला बेहाय सावरायनाया जाफुङाखिसै जाफुङैनि थाखायनो नैबे भुटान एटेकआ जादों होनना सानो नामा सारा नङा जोङो बे भुटान राजा रायलायनायनि उनावहाय जों नेपालनि पहराव थांदों बे समाव जोङो नेपालनि पहराव थांनानै मोनसे काउन्सिल जिरायदोंमोन काउन्सिल जिरायनानै जोङो सावरायनायनि बेलायाव जों मोनसे माबा डिसिसनखौ लादोंमोन फरेनाव मोनसे जोंनि गेजेराव फरेनाव मोनसे सावरायनायनि बाथ्रा लादोंमोन जेरै जेन'बा साप'ज दिनै इन्ड'नेसियाना सावरायदों फरेनाव सावरायदोंमोन बेबायदि मोनसे सुबिदा दंमोन दा बेनिखायनो जोङो बेबादि साननाया दंमोन नाथाय मा बुंनो जोंनि एक्स एनडिएफबिनि बा जोंनि बै समनि एनडिएफबिआ जोंनि गेजेराव माने जेरावखि थाङा बिथांमोना थांनानै दङ खिन्थु नाथाय बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफ्रा हमजाजोबनाय बायदि जादों दा बेबायदि आरो बेनिखायनो जोंनि टकआबो मोनसे जे जानांगौमोन बे फेलियर जाहैदों आरो दा बेखौ दोनथ'बाय बेहायनो एटाकनि सोमोन्दै मा बुंगोन एटाकआ माबादि थासारि बै समावहाय जिथु एटाक जाबाय माबादि थासारिनि मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन बे एटाकनि समाव एक्सुवेलि गासिबो खामानि इन्सट्राक्सना आंनाव दङमोन जोंनि लेन्डआव थानाय नोङो होजोंहाय माबायाव दंमोन जोंहा बरपेटायाव मोनसे दंमोन आरो माबायाव खावैफोरनियाव मोनसे दंमोन आरो ओरैहाय जोंहा माबायाव दंमोन कालिखला मोनसे बै हाजो गोजौआव दंमोन जोङो मोनसे सिन्था खालामदोंमोन जिहेथु जोंनि एक्स एनडिएफबिखौ मालाबाबो भुटान राजा होनाय नङा जों बेखौ दाउटआव दंमोन आरो भुटान गभर्नमेन्टआ होनाय नङा बे मोनसे दाउट दंमोन नाथाय माने बिथांमोना 3 माससो सिगां बिसोर सार्भे खालामदों भुटाना बेवहाय हयथ' माने प्लास थानो हागौ इन्डियान गभर्नमेन्ट बा भुटाननि आर्मि थानो हागौ बे खोथाखौ जों सिन्था खालामदों उनावहाय बेवहाय माने बिथांमोना 3 माससो खालामदोंमोन आरो बिथांमोना जों केम्प खाथि खाथियाव थाहैदोंमोन नाथाय जोङो बेनो भुटाना गावसिनि कान्ट्रिखाय मोनसे माने लं मार्च खालामदों बेबायदि जोङो सिन्था खालामदोंमोन आरो बेनिफ्राय उनावहाय बिदि खालामै 2003आव डिसेम्बरनि 15 थारिखआव जोंथ' बिदि होगोनखौ जों जेबो माने बेबादि डाउट गैयामोन बेनिफ्राय उनावहाय आङो बे समाव मोनसे नेसनेल नङा इन्टारनेसनेल आं कन्टेक्ट खालामदों कन्टेक्ट खालामनायाव आं बुंदों जिहेथु भुटाननि जे केम्पआव जों थादों बे केम्पखौ एटेक खालामसिगोनदां बेबायदि आं खोथाखौ सिन्था खालामनानै आङो एडभान्स रायज्लायदोंमोन मा खालामनांगौ बिथांमोनखौ उफाय गैया जोंथ' भुटानाव दं आरो जों केम्प हिसाबै दं दा बिथांमोनखौ मा खालामनांगौ बेबायदि बुंनायाव माखासे मानसिफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा रन्जना बासानिफ्राय मोनसे बे खोथाखौ बुंदों जे नोंथांमोना जेबो खालामनाङा नोंथांमोना एसे साइड जानानै था बे खोथाखौ बुंदों खिन्थु बिनि उनावहायनो 10-15 मिनिटनि गेजेरावनो माने हरखाबै एटेक खालामदों खिन्थु आङो एटेक खालामोबा बिथांमोना बिराद मोनसे गिथावना जागौमोन आरो जोंनि इन्टियार भुटानाव थानाय केम्पफ्रा आंनि सायावनो डिफेन्स खालामदोंमोन आरो आंनि सायावनो माखासे खामानिखौ फल' खालामदोंमोन बेनिफ्राय आङो उफाय गैया माखासे जोंबो भुटान रायजोआव थानाय हिसाबै जोङो जिहेथु
जेनेबा सापस बिथांमोनखौ गावोब्ला बा एक्सन लायोब्ला उसुबिदा जागोन साननानै जोङो बे थाबाय थानायावनो बिथांमोनखौ जोङो मोनसे चान्सखौ होनाय बायदि जादों आरो जिहेतु नोंथाङा बुंबाय भुटानाव हरखाबै एटाकआ जाबाय दा बै समावहाय नोङो माबायदि थासारिनि मोगा मोगि जानांदोंमोन आरो नोंथांनि दैदेननायाव बेसेबांसो केडार्सफोर जोंनि बे बिग्रायारि जोहोलावफोरा दङमोन बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन भुटान एटेकआ जानायनि उनावहाय जेनेबा जों केम्पआथ' सारखार जाबाय जेनेबा सापस बिथांमोना डाइरेक्टलि हाबफैनो हायाखै खिन्थु दिनै जोङो एटेक जानायखाय जोंनि सेंग्राफ्रा खारला खुरला जाबाय आरो बुंनो थाङोब्ला जोंनि भुटानाव थानाय एनडिएफबिफ्रा माने खारजोब्बाय आरो उनावहाय सिटुवेसना बिराद गाज्रि जादों जेनेबा सापस दा जोंनि नैबे भुटानाव एटेक खालामनाया बाहाय माबाया इन्डियान आर्मिया 40,000 जोंखौ एटेक खालामनो थाखाय भुटानाव हाबदों बे एटेक खालामखांनायनि उनावहाय जोङो भुटानखौ एंगारबोनानै बा नागारबोबाय जेनेबा जों उनावहाय जों हाग्रायाव थाबाय मथा मथि ओरैबायदि समस्या जादों जिहेथु बुंनो थाङोब्ला जोंनि एनडिएफबिआ ओरैबायदि समस्या जादों माने जेरावबो माने सारेन्डार जादों आरो बे समाव जोंनि बर'फ्रा जेनेबा सा खोला सानग्रा माखासे जोंनि बर'नि माखासे सेन्टिमेन्टफ्रा सापस एनडिएफबिनि माबाखौ जेरैखि जाया फोजोबनायनि मोनसे पलिसि जादों आरो बेवहाय ओरैबायदि दुखु मोनसे खस्थ' मोनबोदों जोंनि मानसिया ओरैबायदि सारेन्डार जादों बुंनो थाङोब्ला आफारानो गैलामोन जितु लेन्डआव थानाय समाव ओरैनो दा सारनि मेगनावहाय बै एटाक समावहाय जोहोलाव सेंग्राफोरा साबेसेसो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन भुटान एटेकआव ओरैनो जोंनिफ्राय जों जेन' बुंनो हायो माने 30 जन जोंनि केडार्सफ्रा गैया माने भुटानाव थानायाव बे गैया आरो बुंनो थाङोब्ला टेक 11 जनखौथ' जोंनि मेगनाव गावख्लायखादों माबायाव बेखौ ओरै चिरां भुटानाव गावदों बेनिफ्राय ओजोंहाय संकस रायदागाव 3खौ डाइरेक्ट गावथारदों सरबंआव 2 गावथारदों आरो जोंनाबो गावदों बिथांमोनजों जोङो माने रिएक्सन जादों मोनसे काउन्टार जालायदों बे समाव बिथांमोनाबो थैदों बेबायदि जादों आरो बेनिफ्राय बिथांमोनाथ' थैबाय बेनिफ्राय उनावहाय दाथ' जोङो इण्डियान हाग्रायाव जों थानो गोनां जाबाय इण्डियान हाग्रायाव जोङो बबे जायगायाव थागोन थानायनि बिराद मोनसे जायगा गोमाबाय जिखुनु जाया मोनसे ओरैबायदि जादों जेनेबा जोंनि जे थादों बा जेनेबा जों थाग्रा जायगा बेफोरबायदि जायगायाव गासिबो केम्प गासिबो इण्डियान आर्मिनि माने केम्पजोब बे खोथाखौ जों बुंनो हायो आरो जों बेखौ प्रेक्टिकेलि नुदों आरो बेनिखायनो जोंनि सेंग्राफ्रा माने लास्ट टाइमाव मा होनो जेनेबा गावबा गाव जिउ रैखाथिनि थाखाय सारेन्डार जानो गोनां जाहैदों बेखौ बुंनो सानो फारसेथिं माखासे बर'फ्रा आरो जोंखौ माने सारेन्डार खालामदों आरो जिहेथु माने एनडिएफबिआ जोबस्रांनांगौ आरो बिथांमोनखौ माने फोजोबथारनांगौ होननानै बिथांमोना सिन्था खालामनाय दंमोन नालाय दा बेनिखाय जोंखौ माने बेबायदि खालामदों बुहुत माने जोंनि बुंनो थाङोब्ला सारेन्डार जादों बे जोंनि वेस्टार्न कमान्डआव जोङो मथा मथि 40 जनसो जोङो केडार्सखौ लाखिनानै दोननो हादों माबायाव बासखायाव जों 3ल' जों नुनो मोन्दों जोंनि सेंग्राफोरखौ 3निफ्राय बारा गैयामोन 3खौ जोङो बेखौ लेंहरनानै जोङो फानबारिजों दोनदों आरो बेनिफ्राय माबायाव उदालगुरियाव 18 जनल' सेंग्राफोर थादों आरो जोंनि सनितपुराव जोङो 14 जनल' सेंग्रा थादों आरो माखासे गैया बेबायदि मोनसे बिराद क्राइसिसनि गेजेरजों जादों आरो जानाय लोंनायनिबो बिराद प्रब्लेम
आरो बे जोंनि एक्स एनडिबिखौ फोजोबनो थाखाय सान हर माने इण्डियान गभर्नमेन्टआ जोंखौ प्रेसाराइज खालामबाय थादों। प्रेसार खालामदों। बे मोनसे जोङो बे खोथाखौ जों मोनथियो आरो बे खोथाखौ जों बुंबोनो हायो डाइरेक्ट। दा बेनि गेजेराव मोनसे खोथा गोसोआव फैदों, बे भुटान एटेकनि समावनो एनडिबिनि दैदेनगिरि इरागदावजों लोगोसे बिदिनो फोजौखांमोन साथाम। बे साथाम दैदेनगिरिया हमजानायनि उनावहाय दिनैसिम बिथांमोना थैखो ना गोथाङै दं बेनि जेबो मिथिनाय जायाखिसै। बे बाथ्राखौ जों सम समबो सावरायबाय थानाय जादों। बेनि बेलायावहाय मा बुङो? बे साथाम जिथु माबाया जेनेबा जोंनि काउन्सिल दैदेनगिरि बा जोंनि सिअ सानै काउन्सिलनि दैदेनगिरि आरो सासे सिअ बेटेलियन सिअ बिथांमोना माने गेलेमफुङाव भुटान एक्सुवेलि बिथांमोना थिम्फुआव थांखानानै गेलेमफुङाव माखासे आर्मिफोरजों भुटान आर्मिजों सावरायदों, भुटान गभर्नमेन्टजों सावरायनो लेंहरनायाव सावरायदोंमोन। 2003नि 15 डिसेम्बरावनो बिथांमोनखौ सावरायनो लेंहरदोंमोन। सावरायखांबोबाय बा भुटानाव सावरायखांनानै बेखौ गेलेमफुङावनो आरो खनसे सावरायबावनांगौ होननानै बिथांमोनखौ लिरदोंमोन। खिन्थु बिथांमोना बै समाव माने एमआइ भुटान गभर्नमेन्टनि बिथांमोनजों सावरायनायाव बिथांमोनखौ पात्ता गैयै मोनसे खालामदों। आंनि साननायाव बिथांमोनहा दिनै दंना गैया आं बेखौ बुंनो हाया, खिन्थु मस्ट प्रबाबलि माने बिथांमोनखौ आङो गैया होननानै आङो आन्दाज खालामबाय आरो बेबायदि मोनसे जादों। आरो बिनि उनावहाय आफ्टार डेट माने बुंनो थाङोब्ला जों हाग्रायाव थानाय समाव ओरैबायदि खस्थ' जादों। जेनेबा एनडिबिखौ जोङो सेन्ड खालामना लाखिनो हागोन ना हाया, बा साप'ज जोङो एनडिबि आफादखौ दोननो हागोन ना हाया, बेबायदि मोनसे समस्या जादों। जेनेबा जोङो हाग्रायाव जोङो दैयाव थानो हाया, दै मोनफ्रोमबो दैयावनो इण्डियान आर्मि। बे इसिबां बर'लेण्डनि जिहेथु दै दङ, जरना दङ, लामा दङ, जेरावबो इण्डियान आर्मि। दा बेवहाय जेनेबा साप'ज जों मालाबा मैदेर दुगैनाय दैखौ जों लोंनो गोनां जादों, मालाबा बिलोफोरखौ लोंनो गोनां जादों, मालाबा दै माने गोजों दैखौ जों मोनाखै, बेबायदि जानाय लोंनायनि क्राइसिस। आरो माखासे सेंग्राफ्रा भुटानाव थाबोनानै हारसिङै जोंनि सेंग्राफ्रा फैनो गोनां जादों, बेबायदि आरो बुस्थुआ। बेबायदि मोनसे बिराद प्रब्लेम मोनदों। जेनेबा जों आफादखौ लाखिनो हागोन ना हाला, बेबायदि मोनसे माबा जादों आरो जेनेबा जोंनि गेजेराव मोनसे माबाया जादों, थासारिया फैदों आरो बेबायदि आरो ओंखायनो बेनि उनावहाय बेखौनो बुंनो सानो, जिहेथु एनडिबिनि लिडारफ्राथ' रावबो गैला बे समाव, लिडार हिसाबै आंनोसै। आरो बेवहाय माखासे जिखुनु खामानिनि बेलायाव आंनो माने इन्टायर माने बर'लेण्डनि बे बर'लेण्डनि गेजेराव आंनो दङ। आङो आफादखौ जेरैखि जाया माने खस्थ'यैब्लाबो जोङो लाखिनांगोन होननानै आं सिन्था खालामनानै आं थाबोबाय थादों। आरो मोनसे ओरैबायदिबो जादों, जोंनि आफादनि मानसिफ्रा जे आंजों बै समाव आफ्टार माने माबानि उनावहाय अपारेशननि उनावहाय ओरैबायदि जादों, सोरबाबा माने जोङो थानो बानाय, सोरबाबा माने सिटुवेसनखौ गिबाय, बेबायदि बुहुत मोनसे जोंनि गेजेराव जादों। आरो माखासे ओरैबायदिबो बुंदों, जोंनि माखासे जेनेबा लवार माबानि आरो रेंकनि मानसि बिथांमोना ओरैबायदि बुंदों, सार मा बानायनांगौ, जेनेबा साप'ज ओरैबायदि गाज्रि मोनसे सिटुवेसन, बे सिटुवेसनखौ जुदि जोङो माबा मोजां जुदि सिन्था खालामाब्ला, जोंनि गेजेराव जुदि जों बिदि थाबाय थायोब्ला, जेनेबा जोंखौथ' बुङो जेनेबा साप'ज जोंखौ लेखा रोङा, लिडारजों माबोरै दैदेनजानो, बेबायदि जोंनि बर'निफ्रायबो बुंबाय। बेवहायनो जोंखौ माने बेबायदि मोनसे बिराद थ्रेटबो खालामनाय जादों जोंनि सेंग्राफ्राबो। आरो सोरबाबा माने सिलाइखौनो गारनानै खालामदों, सिलाइखौ माने बिथांमोना
जोंनो जमा होनानै थांदों बेबायदिबो मोनसे जादों आरो बिदिनो माखासे मानसिफ्राबो बुंदों सिटुएसना बिराद गाज्रि जाबाय मा खालामबावनो सिटुएसना गाज्रि जाबाय मा खालामनांगौ जेनेबा जों बे समाव 26 इयार एनडिबिआ माने रिबलाव दंमोन आरो दावहा नांनायाव दंमोन बा मोनसे जांख्रियाव दंबाय थायोमोन बे समाव बिथांमोना बुंबाय मा खालामबावनांगौ जोङो जुदि सिटुएसना गाज्रिखायनो जोङो थानो हालाब्ला जों सारेन्डार जानाया साबसिन जागोन नामा सार आंखौ बे खोथाखौ बुंदों आरो खिन्थु आङो बुंदों जिहेथु जोंनि गेजेराव जों 26 बोसोर जों हाग्रायाव दङ बे 26 बोसोरखौ भुटाननि बे अपारेसनावनो सानसे अपारेसनाव जुदि जों फोजोबना लायोब्ला जोंनि सेंग्राफ्राथ' बहुद सारेन्डार जाबाय नङा होमबा गैखाला जोबनायनि लामायाव फैबाय आरो जुदि जों थांबावोब्लाथ' एनडिबिआ थाहैनाय नङा आं बे खोथाखौ डाइरेक्ट बुंनायाव माने बिथांमोना माखासेया सिन्था खालामनो गोनां जादों आरो आं बे खोथायाव बे समाव आं ओरैबायदि बुंदों नोंथांमोना थांनोबा थांनो हागोन खिन्थु आं थांनायाव गैया जिहेथु जोंहा जाथिनि थैनाय थांनायनि बाथ्रा दं जाथिनि इसुनि बाथ्रा दं आं बे खोथाखौ जोंनि सेंग्राफोरनि सिगाङाव बुंदों बे समाव बिदि बुङोब्ला सेंग्राफ्रा जोंनि आफादनि मानसिफ्रा बा एनडिबिनि मानसिफ्रा सिन्था खालामनो गोनां जादों आरो बेनिफ्राय सिन्था खालामनानै बिथांमोना सिरि थानो गोनां जादों आरो दा बे मोनसे पिरियडा जोबलांबाय बा बे मोनसे समा जोबलांबाय बेनि उनावहाय फैयै फैयै एनडिबिआ सिजफायाराव फैनो गोनां जाबाय बे समखौहाय माबोरै दैदेननोबा माबोरै फैनो गोनां जाबाय सिजफायारावहाय आङो नैबे सिजफायारनि बेलायाव आं सिन्था खालामदों जेनेबा आङो बे समाव आं भुटानाव दंमोन बे समाव भुटानाव दङमोन बेनिफ्राय आङो सिटुएसना बिराद गाज्रि आङो जेरावबो ओंखारनो गोसो गैयामोन बेनिफ्राय डाइरेक्ट आंखौ जेनेबा रन्जन दाब्लानिफ्राय आंखौ थांनांगौ जेनेबा सोनाबनिफ्राय बे खोथाखौ बिथाङा आंखौ एसे मेनसन खालामहरबाय बेनिफ्राय सासे मानसिया आंखौ हाग्रायाव थांना जेनेबा जोंनि केदारा आंखौ हाग्रायाव थांनानै खुनुरुखुम लोगो हमनानै आंखौ बुंबाय जिहेथु सार नोंथाङा दिल्लीयाव थांनांगौ आंथ' बे समाव बोरै थांगोन दिल्लीयाव थांनांगौआथ' बिराद मुस्किल बे समाव सिटुएसनानो थिना ओरैबायदि मोनसे खोथाखौ आं सिन्था खालामबाय आं बुंबाय आरो जोंनि सेंग्राफ्राबो सिन्था खालामबाय सारा थाङाब्ला बोरै जानो जों थागोन नोंथाङा थांदो बे खोथाखौ बिथांमोनहा बुंबाय आरो बेनिफ्राय आङो सिन्था खालामनानै मोनासै माखासे बाथ्राखौ उनाव बिदिनो आगोर मोनै बायदि जाना थांबाय आङो बोरै थांगोन सिटुएसना थिना लामा ओरैबायदि गाज्रि माने जेनेबा सापज जोङो गसाइगाव जेनेबा नोङो सेरफांगुरि पाटगाव बा नोङो ओजोंहाय जेनेबा बङाइगाव खासिकत्रा जिखुनु जाया इन्टियार माने लामायानो ब्लकजोब बोरै थांगोन बे खोथाखौ सिन्था खालामनानै साननानै आङो उनावहाय जोंनि सेंग्राफ्राबो बार माने सिजफायारखौ खालामनायाव थांनांगौ थाङाब्लाथ' जों बोरै जागोन होननानै बुंबाय थानायखाय आङो 2005आव ओंखारदों आरो ओंखारनायाव जेनेबा आङो पार्सनेल लाइफनि जेनेबा आंनि जिउनि माखासे हिस्ट्रि दं आं ओंखारनायाव आङो आंनि अनजालि बिसिखौ आङो खबर होलांनो सानदोंमोन आङो आंनि हिन्जावखौ खबर होनानै आं थांगोन बेबायदि आंहा मोनसे डाउट दंमोन बेनिफ्राय आंनि हिन्जावखौ आङो खबर होबाय खबर होनायाव ओरैबायदि बुंबाय जेनेबा बेबायदि सिटुएसनाव बोरै थांगोन नों मोननाय लोगो लोगो माने जेरावबो लामाया गाज्रि बोरै थांगोन आरो बे समाव आंनि हिन्जावा प्रेगनेन्ट दंमोन आरो बे अबस्था दंमोन जेनेबा आंनि हिन्जावा ओरैबायदि दुखु जाबाय ओरैबायदि गाबबाय माब्रै थांगोन दानो बेबायदि मोनसे समस्या जादों आरो बेनिफ्राय उनावहाय आङो आंनि हिन्जावखौ माखासे खोथाफोरखौ बुंबाय आं बुजायबाय गाज्रि मोननो नाङा जेनेबा आं जेबो जाया आं इसिबां माने प्रब्लेमनिफ्रायनो आङो बारग'बायब्ला जेनेबा जोङो बे सिजफायार खालामनायावथ' थांथारनांगोन उफाय गैया आं बिदि बुंनानै आंनि हिन्जावखौ
दोननानै थांनो गोनां जादों आरो आंनि हिन्जाव बादा होनायखौब्लाबो बेनिफ्राय आङो खुनुरुखुम माने बामोनगावसिम थांबाय मोनासि सहैबाय बेनिफ्राय आङो मोनसे न'खराव थाहैबाय माने बे समावबो जेरावबो अपारेसन जेनेबा आंखौ ओंखारदों होननानै जेरावबो नागिरगासिनो दं माने सिला होनब्लानो जेरावबो माने मोनसे वान्टेड बेबायदि आरो सिला एबा आं बि सुदों बे खोथाखौ लानानै आंखौ जेरावबो अपारेसन फुङाव जेन'बा सासे एक्स आर्मि बिथाङा गावहानो गारि दंमोन बे बिथाङा जोंनिनो आफादनिनो सासे बिदा रेशम होननायनि बिदा बिथाङा सहाय खालामदों आरो बे रेशम होननाया बिथाङाथ' जोंनि मानसिमोन बिथाङा थैदों अनेक खस्थ' थैदों बेबायदि आरो दा बे बिथाङा बे आदाया आंखौ लानानै थांदों हरनि 3टायाव लानानै थांदों हिनजावफोर 2 लोगोसे बे एक्स आर्मि बिथाङा लानानै थांदों जोङो मथा मथि 7 जालांदों आरो गारि गंसेयाव हरनि 3टायाव लांदों लांनानै आंखौ डाइरेक्ट थांनानै उदालगुरि माबायाव दानि उदालगुरियाव दोनहैदों बेवहाय उनावहाय आङो मथा मथि मास मोनसे थाहैनो गोनां जादों आरो बे मास मोनसे थाहैनायाव ओरैबायदि सिटुएसन जाबायबो माने आंखौ जेरावबो नागिरो जेनेबा सिला साबा जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय जेनेबा मोनसे माबा मोनबाय आरो जेनेबा ग्रिन सिगनेल मोनदों बेबायदि थारमाने ग्रिन नङा बे समाव आतसा माने माबाया सिसफायारथ' बायलेटारेल जायाखैना बायलेटारेल सिसफायार जायोब्ला जेन'बा माखासे सुबिदा थायो खिन्थु इउनिलेटारेल सिसफायारसो बे समावबो मोनोब्ला गावनो हायो आरो बुथारनो हायो बेबायदि मोनसे बिथांमोननिफ्राय दंमोन बे समाव आं जेला उदालगुरियाव थांना थायो अब्लाबो माने बहुद अपारेसन खालामदों सिला साबा ओरै फैबायनो जेनेबा वेस्टार्न कामानिफ्राय बेबायदि आरो बा जेनेबा पुलिसनिफ्रायबो आर्मिनिफ्रायनो प्रशासननिफ्रायनो आरो जिखुनु जाया बेबायदि मोनसे सिटुएसनखौ मोनहैदों आङो बिदिनो 1 माससो गोलाव सम थाहैनो गोनां जादों आरो बे समाव आं बुंनो सानो लिडारफ्राथ' रावबो गैया 2 दंमोन 2 जिहेथु बिथांमोनहाथ' जेबो माबा मोनसे खामानिखौ मावनो हाया बिथांमोनहा ओरैनो गावबागाव लाइफखौ सिदा खालामनानै थाखुमाबायो बेबायदि मोनसे माबायाव दंमोन आरो बेनिफ्राय आं जेला उदालगुरियाव थांनानै थाहैनायनि उनावहाय मास मोनसे जाबाय अब्ला गबिन्द बिथाङा जेलाव दंमोन मंगलदै जेलाव बे 14 मास बे समाव थाबाय थादोंमोन जेलाव सिङाव बेखौ गावनो गबिन्द बिथाङानो खिन्थादों बे समाव माने जे माने सिसफायाराव गबिन्दखौ नांगौ होननानै मोनसे गभर्नमेन्टनि सावरायनायाव नांगौ होननानै बा जेनेबा बेखौ रन्जन नाब्ला सारनि माबा डाइरेक्सन थागोन रन्जन नाब्ला सारा गबिन्द सारखौ जेरैखि जाया सिसफायाराव नांगौ बिथांखौ हगारनांगौ होननानै डिमान्ड खालामनायावसो बिथाङा सिसफायार खालामनो थाखाय बिथाङा गदों आरो बेनिफ्राय गनायनि 2 3 उनावहाय जोङो दिल्लीयाव थांदों दिल्लीयाव थांनानै जेनेबा ओरैबायदि जोंथ' दिल्लीयाव मालाबाबो थांफेराखैमोन बे आन्डारग्राउन्ड बा बे रिभलिउसनारि गेजेराव जोङो थाबाय थानानै जों थाङाखैमोन बे समाव जेनेबा गबिन्द सारखौ जोङो लानानै थांबाय लोगोसे जों 7 थांदोंमोन बेवहाय आं माखासेखौ गोसोआव गैला दा जोङो बेवहाय सिसफायार एग्रिमेन्टआव बायलेटारेल सिसफायार एग्रिमेन्टआव जोङो बेवहाय माबा जोंनि गेजेराव 3ल' थांदों बेवहाय बे नर्थ ब्लक दानि दिल्लीनि नर्थ ब्लकआव जोङो सिसफायारखौ फार्स्ट एग्रिमेन्ट खालामदों 2005आव सिसफायार खालामदों
आरो बेवहाय जोङो थांदों थांनानै बे जोङो हम मिनिस्टारखौ जों लोगो मोनहैदों हम मिनिस्टारजों जोंनि सिजफायारा जादों आरो बे सिजफायारनि समाव हम मिनिस्टारा बे समाव माने शिबराज पाटिल इन्डियानि हम मिनिस्टार बिथांजों जों लोगो हमदों आरो बिथांजोंनो जोङो माने सिजफायार एग्रिमेन्टआ जादों बेनिफ्रायसो बायलेटारेल सिजफायार जादों दा सिजफायाराव थानायनि उनावहाय एनडिबि आफादा आरोबाव गावलांनो गोनां जादोंमोन बे मा जाहोननि थाखाय जादों होननानै सानो नङा सिजफायाराथ' थिगानोमोन जोङो फैनानै 2005आव जिहेथु माने जोङो एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय जोंनि गेजेराव एखे माने जोङो सिजफायारावनो दंमोन नारबा सारनिनो बिथोनावनो सिजफायारा जाखानाय नालाय जों एखेयानो दंमोन नाथाय जोंनि गेजेराव बेनो माखासे बेलायाव एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों जोंनि गेजेराव बे मिसआन्डारस्टेन्डिंआ ओरैबायदि जादों जिहेथु सिजफायाराथ' जों एखेयानो रावबो फाय माने भेक्सिन गैयामोन भेक्सिन होनायानो गैयामोन बेनिफ्राय उनावहाय 2008आव मोनसे घटना जादों बे घटनाखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे भेक्सिन जादों आरो बे भेक्सिना बेनिफ्राय उनावहाय भेक्सिनथ' जालांनानै उनावहाय उनाव बिदिनो रन्जन दाब्ला दैमारि भेक्सिन आरो जोंनि गेजेराव आरो सावरायग्रा भेक्सिन बिदिनो उनाव लास्टलि धीरेन भेक्सिन बेबायदि गबिन्द भेक्सिन बेबायदि जादों आरो दा बिदि जायामोन बा बेबायदि मोनसे सिचुवेसन जानानै फैदों थेवब्लाबो जोंनि सावरायनाया गभर्नमेन्टजों सावरायनायजों एखे माबायावनो थांबाय थादोंमोन खिन्थु बेनो आरो दा आं बे खोथाखौ बुङो जेन'बा जोंनि सिजफायार जे उनावहाय जे टक खालामबाय थादोंमोन बे टक खालामनाया मोनसे जोंनि थाखाय बिराद मोनसे पजिटिभआव फैबाय थादोंमोन आरो बे सिजफायार जेनेबा एग्रिमेन्टनि उनावहाय जोङो सेपारेटिस्टखौनो सावरायबाय थादोंमोन आरो सेपारेटिस्टखौ सावरायनानै जेनेबा जोंनि गेजेराव जोङो सेपारेटिस्टखौ जों मोनाब्लाबो जे जोङो बुंनो हायोमोन बा जोङो साननो हायोमोन जोंनि गेजेराव माबा मोनसे एग्रिमेन्टआ जायोब्ला मा जागोन इउटि नङाखि इउनियन टेरिटरि काउन्सिल बेनिफ्राय अट'नमास स्टेट बे एकदम जानायनि लामायाव दंमोन आरो दा उनावहाय फैनानै जोंनि गेजेराव भेक्सिन जाब्लाबो जोङो एखे लेभेलाव थांबाय थानाय हिसाबै बेबायदि मोनसे जाबाय थादोंमोन उनावहाय 2010आव आबसुनिफ्राय मोनसे सेपारेटिस्टखौ रिभाइभ खालामफिननांगौ होननानै बिथांमोना स्ल'गान बुंबाय दिनै बे सेपारेटिस्टखौ जोङो नांफिनगौ बा बेबायदि खोथाखौ बुंनायलाय जोङो जिहेथु बर' हिसाबै जोंनि गेजेराव मोनसे सेपारेटिस्टखौ जुदि जोङो नांगौब्ला बयनोबो नांगौब्ला बिथांमोनहाबो ज' जानो हागोन बा जोंबो ज' जानो हागोन जों बेबायदि मोनसे साननाय दंमोन आरो 2010 मायथाइनिफ्राय आबसुनि आलादा बड'लेण्ड सोरजिनाय जिथु सोमावसारनाय बेजों सिजफायाराव थानाय एनडिएफबि आफाद जथायै मोनसे बैसङाव थानानैनो बड'लेण्ड सोरजिनाय हाबाफारिफोराव बाहागो लाबोदोंमोन लाबोयै दा आं खनसेनो फोजोबनो नागिरबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथाबो जानानै थांबाय दा गोजोन गोरोबथा जानायनि उनावहाय दिनैहाय बे गोरोबथा सागानगिरिफोरनि दैदेननायजोंनो बिटिआर सरकारबो सालायगासिनो दङ बेनि गेजेरावबो दा एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ लाफानानै जोबथेसालियाव दङ मानो बिदि जानो मोनखो नोंथाङा मा फोरमायगोन 2020 जानुवारि बाय एग्रिमेन्ट जादों एकर्ड जादों बे एकर्डआव जोंनि साननायाव बिदि जानो नाङामोन जिहेथु एकर्डजों लोगोसे मोनसे पिस एग्रिमेन्टजों लोगोसे
बेवहाय गासैबो उदां जानांगौमोन नाथाय उदां जायासै जे रन्जन नाब्ला बिथाङा दिनै जेलाव दङ आरो लोगोसे 57 जन दिनै केडार्सफोर दङ दा बिथांमोना जेलाव दङ जिहेथु आं बेखौनो बुंनो सानो बे एग्रिमेन्टआ मोजां मोनब्ला जेनेबा मोजां जानाय एग्रिमेन्टब्ला जोङो बैफोर केसफोरखौ बैफोर जेलाव थानायफोरखौ जिखुनु जाया गासिबो उदां जाजोबनांगौ दिनै मा खालामनो सरकाराव फैयोब्ला माखासे मानसिफ्रा माने सिन्था खालामनो हाया बायदि मोनदों जिहेथु पलिटिक्सआ मोनसे मोजां लाइनजों थानांगौमोन खिन्थु जोंनि पलिटिक्सआ बहुद गाज्रि आं बे खोथाखौ बुंगोन आरो एनडिएफबि आफादाव गोलाव सम मावबोनायनि सायाव बांद्राय नङाबाबो जों एसे सावरायनानै मोनबाय बेनि गेजेरजोंनो नोंथाङा दिनै संसार दङ गथ' गथाय दङ नोंथांनि संसारा माबे समाव जागायदोंमोन ओरैनो आंनि संसारा 1999 डिसेम्बर 9 माबा जुलिया जादोंमोन आरो आफादाव थानाय समावनो जादोंमोन थानाय समावनो जादों दिनै नोंथाङा फेमिलियावहाय साबेसे दङ ओरैनो आंनि फेमिलिया 3 गथ'फोर 3 दङ जों बोराय बुरि ओरैनो दा साबा जाहैबाय बिसि फिसाय आरो फिसा 3 दा बे फिसा 3आ माबाफोर मावबाय ना माने स्टाडियाव दंगासिनो दं दा स्टाडियाव दङ दा बिदिनो न'खर हिसाबैथ' गोलाव सम जोङो माबा जाथिनि नामावनो हगारबोबाय नायबा जाथिनि नामाव नांबोबाय आरो जों सेक्रिफाइस खालामबोबाय खिन्थु बिराद दुखु मोनसे सिन्थाया दङ आरो बुंनो थाङोब्ला जेबो गैया बे खोथाखौ आं नोंथांमोनसिम बुंगोन जिहेथु दा साननो हागौ मानसिफ्रा माने सासे लिडार मानसि हिसाबै अनेक सुबिदा थानो हागौ बिदि साननो हागौ खिन्थु बिदि जेबो गैया दा आं दिनैनि समाव बिथांनि फेमिलिनि सोमोन्दै बांद्राय गोलाव सोंनो सानाखिसै मुखुब समनि गेजेराव सारा जोंजों बेबायदि दान्दिसे सावरायबाय आरो गावनि गोसोनि साननायखौ रायजोफोरनो फोरमायथिबाय बेनि थाखाय आं सारनिसिम साबायखर बावगोन आरो मोनसे खोथाखौ बुंगोन आं दिनै बेनो जोबथि नङा जोंनि सावरायनाया बिदिनो जालांगोन बे सारजोंल' नङा सोरबा गुबुनजोंबो जों बिदि सावरायनो नाजालांगोन आरो सारजोंबो जोङो मोनसे समाव मालाबा समावहाय मोजां सम लानानै आरोबाव बेनिख्रुइ साबसिन जोङो सावरायबावनो सारा जाहाथे जोंखौ सम होयो बेखौ आं दिनैनो बुंखाबाय आरो बेजों लोगोसे आङो बावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय